फैसा नों मा थांनायमोन आं बेयावनो फैदोंमोन सोरनियाव बै सासे लोगोनियाव अ बै टेटु मानो थाखाय मानो सार्भे खालामनो फैदों नंगौ दायो जोङो सा लोंसै मिस्टिबो दङ नै मिस्टि बियो केक सार मा थांनाय नो मा थांनाय सका बिसोर हा पानी नांखाथारियाव बाबा हादा होनो दे बाबा होनो नांगौ दायो बिखौ गेलेनोब्ला खनसेल'सो बुनो मोनगोन खननै खननैबोला आउट जेनेबा बला ओरै हायबायथ' ओरै खननै मोना खनसेल'सो मोनगोन बे बला ओरै फैबाय ना ओरै मानो होनबाय बेखौ खननै खालामबोला आउट जागोन आखाइजोंबो खननै खालामबोला आरो आथिंजों खनसे खालामबोला आउट बुनोबोला आखाइजों खनसे बिनिफ्राय आरो बिनि उनाव आथिंजों खनसेबाबो जागोन खनसे आखाइजों खनसे बला ओरै फैबानो खनसे ओमफ्राय आरो गावनो बला ओरै जेनेबा बला ओरै फैबायना आरो खनसे बुबाय आरो खनसे बुनोबोला आउट ओमफ्राय बेखौ खननै बोना बेनिखायनो बेखौ खनसेसो बुनांगोन दायो नै सेंग्राफोरा माबायदि गय जानाया बोरैबा मोनदों गय जानाया बोरैबा मोनदों नै दायो सेंग्राफोरा नै खनसेल'सो ना एलाय नै माबायदि खनसेल'सो ओइलाय नाय ओइलाय नाय खनसेल' बे बलखौ खननै बुनो मोना जेनेबा सासे मानसियानो ओरै बुबानो खननै मोना खनसेल' खननै खालामबोला आउट बेनिखाय गावसोरहा लस जागोन जेनेबा बेयाव खै हाजारनि गेलेदों आरो जेनेबा 1 लाखनि सोरबा 10,000नि सोरबा 20,000नि होमबा बेयाव नाहा लस जाबोला नाहा लस थांगोन ओमफ्राय बेयो आउट जागोन आरो बेनिखायसो सोरबाफोरा बहुत गेलेयो गुवाहाटिफोरावबो 1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 10 लाख बहुत बायदिसिना दामि गेलेयो दिल्लीफोरावबो बहुत दामि गेलेग्रा दङ चाइनाफोरावबो आमेरिकानावबो अनेक गासैयावबो गेलेग्रा दङ बेनिखायसो सोरबा फुटबल गेलेयो 1 लाखनिबो सोरबा क्रिकेटबो गेलेयो सोरबा भलिबलबो गेलेयो आरो सोरबा काबादिबो गेलेयो सोरबा खारनायबो गेलेयो आरो सोरबा बेडमिन्टनबो गेलेयो बेनिखायनो बेलेग बायदिसिना दङ बेफोरबायदियाव सोरबाफोराबो नायनो लुगैयो आरो मोजां बेनिखायसो सोरबाफोरा बेबायदि गेलेनो गाहाम मोनो आरो बेनिखायसो बियो दा गेलेनाया बियो बैसानि नङा ओरैनो सोलोंखादों देनां माबायदि जागोन होननानै गोजानाव गेलेनो थांगोन दा बिसोरो सोलोंबाय हाबासो गोजानाव गेलेनो मोनगोन रोंबासो रोङाबा जाया रोङाब्ला आउट जागोन माबायदि बुगोन माबायदि गेलेगोन होमबा नोंहा गोसोआव थानाय जायाबा गैया आउट जागोन नोंहा गोसोआव थानाय जायाबा नोंहा लासिं जागोन बेनिखायनो दायो बेबायदियाव सोलोंखानांगौ ओरैनो गामिफोराव गावसोरनि गामिफोराव सोलों फुटबल खेलखौबो गेलेनोबाबो गावसोरनि जायगायाव फिल्डआव सोलों आरो बेबायदि भलिबलखौबो गावसोरनि जायगायावबो सोलों आरो क्रिकेटखौबो गेलेनोबाबो गावसोरनि फिल्ड जायगायावबो बेयावबो सोलों बेनिखायनो बेबायदि सोलोंना लाखानांगौ सोलोंना लाखायाबा रोङाब्ला लासिं जागोन बेलेगा एकदम लासिं सोरबाफोरा मिनि हरगोन जायाब्ला दायो आङो भलिबल गेलेनाय नायदों दायो सेंग्राफोरा गासैबो गेलेदों हाजार जोंनि बर' हानजा बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि